हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसे आंनि गोसो गोरबोनिफ्राय बर होनानै लाग्रोनाय थाबाय आरो बुथेथे मर खालामनानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनैयो सानसेनि गेजेराव न'खरनि जानाय लोंनाय मावनाय दांनायजों लोगोसे मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअ जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय बिराद गोसायै साननैसोआ लोगोफोर सान्दुङानो सान्दुं नै अबस्था गैया आरोना फुंनिफ्रायनो गोलोमनाय आरोना लोगोफोर थुदोंबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै बेनिफ्रायनो दे खन बाबा खन थाइजौ माखाया जि मोजां मोनजुबबाय नै लोगोफोर ओमफ्राय गोजौथार आरोना बिफाङा गेसाव खोमा हैयै गेसाव नङा ओइ गोजौनिया माबायो सिरिबाथाय माबा फैयो गावफैयो गोदै नङा ओमफ्राय एम्फौ जायाखैसोनो दे खन बाबा खन आदानो लांनो आदानो बुथेथे नुखादो नै भिडिअ ना सोन लाबदो र' न' गाहायनिया थाइजौ खान्थाल मोनफ्रुजोब्बाय आरोना लोगोफोर नै बेनिफ्राय आङो थाइजौखौ खावसे हाननानै लांनोसै मोजांखौ ओमफ्राय बिजावजालिया ना मोनबोदो दै लोगोफोर नै बेसेबा बुरजा ना मोनबोखादो बेनिफ्राय फुङावनो गुरहैदोंमोन आरो ओमफ्राय नाखौबो खावसे लाना थांसै आं मोननायावनो हुलुला लांजोबनोसै गासिखौबो नै लोगोफोर नाया गुरबानो मोनोहाय दासान्दि दैया रानदोंना जेरावबो सेंखौ बासिबाय दा जानो जाराथ' हुवाया सेंबो जायाहाय फिथिख्रिखौनो लां फिसाखौ ओमफ्राय हनायाव हारसिंमोन नोङो हो नोङो हारसिं हयदोंमोन खान्थ' ए ओमफ्राय भिडिअ कल हरनायावलाय हारसिं नुनायखाय हारसिंनो आं ओरैनो लास्टावसो थानायानो सासे गुरखांखाबायानो सान्दुङाव हामदो फोरानो ना फिसाया ओइ नायालाय गुरबानो मोनो मेरला मोनो दामा सान्दुङानो अयथासार आरोना लोगोफोर नै जिबायदि दुंखादो फुङावनो आरो बेलासियाव मोनबावगोनसो नाया बेलासियाव थांबावगोनसो र' हांसो सान्दुं गोसानिया बेलेग जायोना फुंनिया बेलेग फुंनिया फिथिख्रि बेलासिनिया बोथिया सेंगोरि इसेल' हरबानो जागोन जानो मानैसोल' दे सोदो दे सोबाय बाबा मा होनदो दे सोआबासो आदानो लांनांगौ ना अबेयाव मोना मोनदो जाबायहाय मेरला इनोबा दानो जाख'लायनोसै हानाय नङा हौवा हिनजाव फिसालाफोराथ' जाखायाना सानैल' ना फिसाया बिराद ग्रोन जायोस' आरो ओंख्रिफोराव हायबानो फैगोन दानो हायाहाय एसे गोजौखौ हाननो बेसेबा गोजौ गाखोनासो जांख्रिनांगोन इस हानदो आबैया हानदो नै नांलाहाय जाबाय ओइलाय माथो आयो ओइनो ओइ सिंनिया इखो ओइखो गोमो मोनदां ओइनो ओइ सिंनिया नङा ओइ सिंथाराव ओं इ नङा ओइ सिङाव गोमो दङ मोनदो खोमायो दान्दायाबो गोलावद्राय जाबायना ओइनो गरमाव मैथाजों ना फिसाजोंनो समायगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो मैथाखौ एसे मुथासे खाना लाग्रोनोसै मैथायाबो बांद्राय गैया ओरैनो थिथि थाथा फांनै फांथामसोल' आरोना थेवब्लाबो थोयो मेरला बेनो गोखैसो जालायबावगोन दानो ओमफ्राय नै खाखांबाय खावसे थाइजौआ मोनफ्रुजोबना दंमोन लोगोफोर ओमफ्राय नै हानसिन हानना हरबाय आइ बिखुनजोआ जा ओमफ्राय बेसेबा गोबां लाबखाबाय आरो नै बाबुआनो थोआ इखौबो खनो ओमफ्राय नै लानायाव बेसेबा बुरजा लाबोनाय जाबाय आरो ओमफ्राय आथुर बिथुर फैबाय लोगोफोर जि गरमखा
ओमफ्राय लोगोफोर ओंखामाबो सिटि होबाय नै माबार थान्दा जाथों होननानै ओंखाम खिनिखौ संफैबाय आं ओमफ्राय लोगोफोर नाखौबो ग्लामैनो हरदोंमोन ओमफ्राय खावसे आङो सान्दुंआव फोरानबाय सान्दुंआबो जि मोजां नालाय ओमफ्राय बोराया बाजारनिफ्रायबो बायना लाबोदो लोगोफोर नाखौ ओमफ्राय बाजारनिफ्रायबो लाबोबाय नालाय आङो ना फिसाखौलाय माथो खालामबावनो होननानै फोरानना दोनबाय आरो ना लोगोफोर ना गिदिरखौनो जानोसै मैथाजों नाजों जि बरिया संखानोसै दिनैयो आं ना लाबोदो ना मादो मिथियासै आरो बोराया ओंखायनो बाजारनिफ्राय लाना फैबाय बाजाराव थांदोंमोन लोगोफोर नै इनिफ्राय माथो खालामबावनो उपाय गैया लाबोनायखौलाय आरो ओमफ्राय आङो ना फिसाजों ओमफ्राय नाखौ सनैल' होगोन लोगोफोर बाराबाबो माने दानो गारलायनायसो जागोनहाय थाम्फैयाबो माबा ओमफ्राय नैखौ बानलु ज्रो होनानै आरामसे एवसिगोन आरो लोगोफोर जेबनो मैथाजों ना जायैया गोबावसैमोनहाय लोगोफोर बेसेबा गोबाव जाबायमोन आरोना मैथाजों ना जायैया ओमफ्राय ओरैबायसा गरम नै लोगोफोर ओमफ्राय एवखांबाय आङो नै जि बरिया एवना लाखाबाय मैथाजों नाजों आरामसे संनोसै ओमफ्राय आं नाखौ सबरै होदो लोगोफोर ना गिदिरखौ ओमफ्राय ना फिसायाथ' थाखाबाय नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय नै मैथाया ग्लेब थुफ्लेजोबना लानोसै ओमफ्राय दै होनोसै आरो गोलोमस्रावजोबदो लोगोफोर नै गोलोमजोंनो एसे बुथेथेखा महरा ओरैनो ओमफ्राय बुदाब नुसिनदो आरोना माबा गोलोमनायनि जरावनो गरमनि जरावनो मानसिखौनो एसे बुदब नुलायलांबाय आरो ओमफ्राय लोगोफोर सिदा सिदि मोननायखौल' नोंथांमोननो देखायनाय जाबाय आरो नै लोगोफोर ओरैबायसा माने गोथाव मोदोमफ्रु संबाय आं लोगोफोर नै ना फिसाबो लगाय बोन्देर इनिफ्राय ना गिदिरबो होबाय आरो लोगोफोर नै जि बरिया मोदोमखाबाय बिराद गोबावजों मैथा मोनजानोसै दिनै ओरैबायसा जागोन आरो ना लोगोफोर दिनै माने जोबाबो सिखारनाय नंला बिराद मोजां मोनो मैथा ओंख्रिखौ माने मैथा रोसिखौ बिराद मोजां मोनो आरो ना लोगोफोर इनिफ्राय मानो होनब्लाथाय मैथाफोरखौ माने मोनजायाखैमोन आङो गोखैखौ मुलि जाबाय थानायखाय ओमफ्राय नै दिनैसो माने मोनजानोसै आरो नाखौ मोनसे गाव गोजा रोसि जेब खालामनानै फोमोनफिनबाय आं लोगोफोर नै ओमफ्राय बानलु मस्ला मस्लि बिदिनो हाइजें होनानै आरामसे फोमोनबाय नै लोगोफोर दाबायदियाव आरो बेफोरबायदि नाया दोनबाबो माने मोनामोसो नालाय गरम बोथोराव ओंखायनो माथो दोनबाय थानो होननानै मैथायाव सबरै होबाय ओमफ्राय माखाखौ माने संबाय आरोना ओमफ्राय फिसालानो फ्राय खालामना दोनहरबाय सथामसो ओमफ्राय नै जि बरिया मोनबाय लोगोफोर ओमफ्राय मैथाजों नाजों थेब्रे जाखांनानै ओमफ्राय सान्दुं गोसानि ना गुरनो ओंखारलायबाय आरो ना लोगोफोरनि जेखाइ खबाइ लानानै ओमफ्राय माने मैयाबो मालायफ्रा मोनलाबायदोंनो मैयाबो आंहा थांनायानो जादिया ओमफ्राय दिनैसो थांनो ओंखारबाय आरो ओरैबायसा सान्दुं गोसा नै लोगोफोर ओरैबायसा थिं सान्दुं गोसायाव माने ना गुरनो थांदों आरो ना लोगोफोर सान्दुं गोसानि ना ओमफ्राय दाथ' जाखांबाय लोंखांबाय टाइमाबो दासो 12टासो जादों आरो ना लोगोफोर एकदम थिग 12टाल' जादों ओमफ्राय बेयावनो माने मानसिफोरा थाङो आरो ना सान्दुं गोसानि ना गुरनो ओमफ्राय आंबो ओंखारबाय दायो लोगोफोर ओमफ्य दै लांनि सर बथलाबो बदङो बोरायबो गैया बोरायाबो बहा थांगोथाय बोराय गैयियावनो माबार थांखुमानिसां नङाबा बोराया दानो रायलाबायगोन आरो ना सान्दुं गोसायावबो बहा ना गुरनो ओंखारलायखो माखो ओरै होननानै ओमफ्राय आङो दै बथलसे लाखानोसै दा लोंनो ओरैबायदि सान्दुं मोनफैबाय लोगोफोर ना गुरनानै ओमफ्राय मा ना मोनबोदों नोंथांमोननो एसे देखायनोसै आङो ओरैबायदि ना दिनैयो सान्दुं थैनो लुबैदों सान्दुं गोसायाव साला सोर फाहामगोन नोंखौ थांनोबो लुबैयो ओइ मटरखौ नाय थांनोबो लुबैयो राननो थोदो एसे मानसि ना गुरनाया मार मानसि फालो खावसे गानसि थांदों ओमफ्राय खावसे होबाय जिरानाय ना जेरावबो ना रावबो ना गुरनो रोंबा बिदि ना गुरनो रोङाबा ना नङा सें गोरि नै खाथियाव लाबो मबाइलखौ नै मार बुरजा ना मोनबोदों नै लोगोफोर खाथियाव लाहाय ओरैबायदि ना लोगोफोर नै सेरथामसो जागोन नै
ओरैबायदि ना लोगोफोर नै दिनैसो इदि ना मोनफैदों नङाबा गामाखालि नाखौनो मोनथाराखैमोन इफोरबायसा ना मोननानै बहाथ' लुब जाया जानो लोगोफोर सोरबा लोगो लाबानो ख्लाब ख्लाब मोनो आरो बिखाया ओमफ्राय नै बेसेबा बुरजा ना मोनबोबाय आरो सायना लाग्रोनोसै माबार सान्दुङाव एसे होस्रोनोसै ना बिफा सिगांलायथों ओमफ्राय लोगोफोर ना सा गुरना फैनानै मा जागोन मा मागोन मोनलाय लांबाय आरो ख्लाब ख्लाबनो सान्दुं गोसाजों ओमफ्राय नै न' गाहायनिफ्राय थाइजौ लाना फैनायखौनो आङो दासो जानोसै आरो ना सा गुरखांना फैनानै ओमफ्राय नै बेटाया ओरैबायसा सुब्लुगासिनो दङ ओमफ्राय फिसाला गेदेरा हाबाय आंना नै बिमानो हाना होबाय ना गुरना फैनानै मेंनायखाय अननानै ओमफ्राय जि मोजां लोगोफोर एम्फौ सेम्फौबो जानाय गैया आरो जि बरियाखा जाजोब्बाय थाइसे जाबाय मा जाजोब्बाय था जानो हागोन र' लेंबावनि ना गुरै गुरै सोमखेखे जाखेखे केमेरायावनो ओंखारनो बोरैबा मोनलायलांदों लोगोफोर नै ना गुरबाथाय माने हाव हाव मोनबाय थायो मोखांफोरखौ ओमफ्राय जारौ मोनबाय थायो आरो ना गरम ओमफ्राय नै जारौ गरम जाबाय दं लोगोफोर ओमफ्राय नै थाइजौखौ एसे जाना लानोसै गेसावबो गैया माबो गैया जि मोजां दाबोरावनो जाबाय आं लोगोफोरनो संख्रिल' होदो लोगोफोर बानलु आरि होलायाखै थाइजौखौ मोनाव बानलु आरि होनो समायाहाय गोथांबासो मोजां जायो खादोंना बा हा बिराद मोजां मोनो थाइजौखौ मोनखो बाबुआ बेगर जा